खुलुमबाय साफ्रोमखौबो दानो बे समाव आङो नैबे मोनसे जायगा दंफैयो जाहैबाय नैबे बेथेस्टा प्रेयार सेन्टार नैबेखौ नोंथांमोना नुबाय बेथेस्टा प्रेयार सेन्टार नैबेयावहाय माखासे बेमारिफोरनि थाखाय बेयाव आर'ज खालामनाय जायो आरो बेवहाय बिदिनो गोबां बेमारिफ्राबो हामलांदों आरो दा बे समावहाय आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेन' स्क्रिप्ट खालामालासे नायो आरो जाहैबाय बेथेस्टा प्रेयार सेन्टार एन्ड मिनिस्ट्रिस दाद्रिबिल बामुनगाव नैबेयाव एड्रेसा जोबखाबाय नै पिअ दुतापुर डिस्ट्रिक्ट चिरां बेनि जिथु दैदेनगिरि दैदेनगिरिखौ जोङो लोगो हमनि बे जाहैबाय जोंहा सार नैबे जिथु प्रेयार सेन्टार बेथेस्टा प्रेयार सेन्टारनि बिथाङा दैदेनगिरि प्रेसिडेन्ट हिसाबै दा बे समावहाय दा बिथां सारखौ जोङो मोननो हाबाय दा बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो गिबि गिबियावनो बे समावहाय आङो सारनिफ्राय बेखौनो मिथिनो लुबैदों नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ जेन' होयो आंनि सिगाङाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो बे समाव जे इउटुबार आङो साबायखर बावदों बे समाव हामबाय होननो आंनि नामा श्री धीरेन्द्र नार्जारी आङो बे बेथेस्टा प्रेयार सेन्टारनि प्रेसिडेन्ट बेनिफ्राय जोंनि जेनोखि जोंनि बे प्रेयार सेन्टारा मानो गायसननाय जादों होनब्ला जोङो सिगां माने 2012 सनाव जोंनि बे प्रेयार सेन्टारखौ गायसननाय जादों बे प्रेयार सेन्टारखौ गायसननायनि मथ'आ उद्देश्यआ जादों जाहैबाय जेनाखि इसोरखौ मोननि माने एन्टि ससियेल मावग्राफोरखौ जोङो मोजाङैहाय जोङो इसोरनि बानि होनानै गसपेल होनानै बिसोरखौ मोजां लाबोनाय बा परिबर्तनाव लाबोनायनि थाखाय जोङो बेखौ जोङो गायसननाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि जब्रा जन्थ्रफोरखौ जोङो प्रेयारजों आर'जनि गेजेरजों बिनानै जों गोबां मानसिफोरखौ जोङो बेबायदि फाहामनाय जादों आरो न'खरनि जेब्ला समस्या न'खराव नांलाय खमलाय थाखा फैसा अभाब जिउ साखरि बाखरि मोननै झोलाव सिख्ला फरायनाय गथ'फोरनि थाखाय आरो नानानथा बेबायदिनो ड्राग लोंनाय जानाय जौ लोंनाय बे झोलाव सिख्लाफोरनि थाखाय जोङो प्रार्थना खालामो जोङो अरायबो जोङो प्रार्थना खालामो जाहाथे बे न'खरनि मानसिफ्रा जाहाथे गोजोननायखौ मोनो हायो जों बेनिखायनो जोङो हेफाजाब होयो न'खरनि थाखाय एसे बिदि फैब्ला आर'ज खालामफैब्ला जोंनियाव जों बेखौ जों बिनानै होयो बे उद्देश्यखौ जोङो बेखौ जों खालामदों दा बेनि अनगायैबो जोङो दा नोंथांनिफ्राय जोङो बेखौनो मिथिनो लुबैदों दा नोंथांमोननियावहाय नैबेवहाय बिदि बेमारिफोरखौ लाबोनानै सोखानायफ्राथ' गोबां बिदिनो प्रुफफोर दंखायो जानांगौ दङ बिदिनो माबायदि जेनेबा बेवहाय सिरियासलि माबायदि बेमारनिफ्राय बे गसाइगाव बे माबानिफ्राय बलामजुरा होननायनिफ्राय सासे सिख्ला फैदोंमोन फिसाइ मोननाय नागारलायनाय आरो हाबा लालायनाय बियो दिनै गोबाव बोसोर बियो दिनै मोदायजों हमजादोंमोन नासयजादोंमोन बियो आरो दिनै बाव फैनानै बा 6 मास थाफैनानै बेयावबो मोजां जाना थांबाय आरो बे दिनैसिमबो मोजाङै दं आरो बे मोनसे प्रुफ आरो फाग्लि बायदि जादोंमोन नामा फाग्लि बायदि फाग्लिखामोन फाग्लिखा फाग्लि बे माने बेवहाय हामलांदों आरोखि भेलुला ना मा बिदिनो भेलुला बसुमतारी बिदिनो आरोखि बिदि हामदों आरो गोबांथार बिदिनो बेमारफ्रा बे जायगायाव सोखाजानायखौ मोननो हायो आदसा बेवहाय गायसनबाय प्रेयार सेन्टारखौ बेवहाय बिदिनो गुबुन गुबुन धोरोमनिफ्रायबो फैखायो दा फैयो मानसिफोर फैयो फैनानै वेलकाम खालामनाया वेलकाम गासैखौबो धोरोम एबा डिमिनिसननि खोथा गैया जेनेबा हिन्दुआनो जा माबा मोनसेयानो जा गासैखौबो जोङो एक्सेप्ट खालामो बिनि थाखाय जोङो दिनै जोङो बाव जोंहा मिनिस्ट्रि होनना बुंदों जोङो बेबायदिनो दिल्ली मुम्बाइ नेपाल भुटान आरो बिभिन्न जायगायाव अल आसामावनो जोङो बेबायदिनो जुनाइ होन बेबायदिनो माबा होन गहपुर होन आरो बिभिन्न लालायनाय खुनु जोङो हारिनि गैया आदिबासिनोबो जों थाङो बलामजरा ओरैहाय जोङो थाङो बिदि बाहागो लायो बे मन्दलिफ्राव जों हेफाजाब होयो मेसेज होयो आरो बेबायदिनो जोङो थुलुंगा होयो आरो जानो हागौ गोबां गोजान जायगानिफ्राय नैबेवहाय बेमार लाबोनो इच्छा दङ दा बेखौहाय मा राहाजों लाबोनो हागोन जेनेबा नोंथांमोननि बेवहाय बेबायदि जोङो वेलकाम खालामो बेबायदि बेमार फैयोब्ला बिसोरनि गार्जेन फैनांगौ गार्जेना थथा बथन लानांगौ आरो जोङो बेवहाय बे बेमारनि थाखाय जोङो दिनै फाला हिसाबै जों बियो आरो
खेबसेनो जोङो जयै बिनानै बोहोयो माने बेमारिखौ बिथांमोना लाबोनांगोन आरो लाबोनांगोन आदसा बिसोर लाबोनांगोन ओमफ्राय अन गावनि खरसाव बेखौ दोननांगोन आदसा आरो बियो औ दिनै आङो नैबे जायगायावहाय लाबोनानै जोङो बेखौहाय प्रे खालामना होयो बेवहाय माबा बिदिनो बेमारिफोर थानायनि बेब'स्थाफोर दं नामा बेमार थानायथ' कुनु दोनलाबायो आदसा बे न' जिथु नुहुरदों बेफोराव औ दोनो बे जिथु नुहुरदों बे न'आ बे न'फ्रावनो दोननाय जायो आरो बेमारिफोरखौहाय नैबे जाहैबाय नैबे जाहैबाय बेवहाय माखासे बिदिनो बेमारिफोरनि थाग्रा नैबे रुम दङ बेवहाय बेमारिफोर दोनो नामा ने औ बेवहाय जाहैबाय बेमारिफोर दोननाय जायो बेवहाय गोबां मानसि दङ बेयाव रुम दङ आरो बेबायदिनो गोबां बेयाव प्रग्रामफोर खालामो प्रग्रामफोर जायो आरो नैबे जाहैबाय मोनसे फिल्ड बेयाव गासैबो फेसिलिटिस दङ नैबे जाहैबाय गिर्जा न' बेवहाय आर'ज खालामनाय जायो आरो बैथिं दङ किटचेन रुम नैबे जाहैबाय किटचेन रुम बेवहाय नैयावहाय किटचेन रुम ने प्रेयार सेन्टारनि बे किटचेन रुम दा ओंखाम संनाय जायो आरो बेवहाय ने औ ना सायनाय जादों आदसा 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 दे गोजोननाय थाबाय दे बेवहाय जानायफ्रा फ्रि ना माबोरैहाय जानाया फ्रि होनाय जायो आरो ने बेमारिफोरनि थाखाय जानाया फ्रि आदसा बेवहाय आदसा फ्रियाव दङ आदसा ओमफ्राय बेवहाय बेमारिफोरखौ लाखिनाय जायोना आदसा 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 गोजोननाय थाबाय दायो दाना बे समाव जों बाहेरायाव थांबावनि बाहेरायाव थांनानै गिर्जा न' प्रेयार सेन्टारनि नैबे गिर्जा न' आरोखि बेयाव आर'ज थावनि बेयाव आर'ज खालामनाय जायो बेमारिफोरनि थाखाय बेयाव गोबां दङ नै दायो बर्थमान नैबेवहाय माखासे प्रग्राम सोलिनायनि थाखाय बेयाव आलासिफोरा थाफैदों बेवहाय उन्दुनाय जादों आरोखि बे आरो बिदि गैया जेबो गैयानो नोंथांमोननि दया धर्म बेथ' धर्म बिसोरनो होलांनो हायाबा नोंथांमोननि सायाव जोङो बिदि गैया अब्लाबो बेवहाय आर'ज खालामनायनि गेजेरजों बेमारिफोरखौ सोखानाय जायो होननानै बे नोंथांमोननियाव बेयाव लाबोनो थाखाय नोंथांमोननि बे एड्रेसखौहाय जेन'बा होयोबा गाहाम जागौ जोंनिया औ जोंनिया जाबाय माने बेथेस्दा प्रेयार सेन्टार औ बेनिफ्राय दाद्रि बिल उइदिन ब्रेकेट औ औ बेनिफ्राय पस्ट अफिसा जाबाय दत्तपुर 783373 बेनि पिन नम्बर बेनि जाबाय चिरां कन्टेक्ट नाम्बारफोर कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय आंनिनो कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 70021674661 नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना जितु बेबायदि बेमारफोर दङब्ला आदसा बिहरनो हागोन आरोखि प्रार्थनानि थाखाय आर'जनि थाखाय नोंथांमोना जुदि नांगौ होननानै सानोब्ला नैबेयाव आङो स्क्रिनाव होखादों नैबे स्क्रिनाव नोंथांमोना नैबे बिथां सारखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बेनि काउन्सिलर जितु बेखौबो नोंथांमोना बे फन नाम्बारनि जुगिदि कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों सावरायनानै बे जायगायाव लाबोनो हागोन दा बेयाव फैनायनि मेनआ जाहैबाय नेसनेल हाइवेनिफ्राय नेसनेल हाइवेजों फैयोब्ला खासिकट्रा जितु ओरै क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला कारिगाव बारबोबाय खासिकट्रानिफ्राय ओरै हाबबोनाय टु बामोनगाव फैनाय लामाया बे लामाजों फैबाय थाबाय बे लामाया बेंटलसिम थाङो नामा ने बे रानिखाता थांबाय बेंटल थांबाय खासिकट्रा टु बेंटल खासिकट्रा टु बेंटल बे लामाजों फैबाय थाबानो बामोनगाव मोनबाय बाजार बामोनगाव बाजारनिफ्राय एसे हाबबोबावनांगौ आरोखि एसे हाबबोबावनांगौ बाजारनिफ्राय ओरै सोनाब मोनसे गिर्जा न' दङ गिर्जा न'जों नङा ओरै बाजारजों फैनाय मोनसे फिसा लामा दं बेजों फैयै फैयै एसे दिंग्रायबोनानै नैबे दाद्रि बिल नैबे जायगाखौ मोनफैनाय जायो दा बे